हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो जोंनि गामि साखाथियावनो थानाय नर्थ गान्दाबिल गामियावहाय ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला जोंनिनो मेडाम जोंखौहाय मोनसे समाव फोरोंबोनाय बड' मेडाम बिनिनो अनसुलि फिसाजो बेखौहाय माने हाबा हरगोन नामाबो अनसुलियानोखा दा आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों ओरैबायदि गिदिर जादों हाबाया न'आवनो हाबा होनानै हरसिगोन दा नोंथांमोना नायलांनो हागोन दिनैनि हाबानि भिडिअआ माबायदि जादों दायो ओरैहाय माने गिर्जानिफ्राय बरायनानै लाबोबाय नै हाबा होखांनानैहाय अब्ला लोगोफोर सिङाव नायलांनो हासिगोन माबायदि साजायदों आं नोंथांमोनहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनोसै ओमफ्राय नै बेयावहाय नायदो हिन्जाव गोदाननि नामा जाहैबाय अनसुलि ओमफ्राय हौवा गोदाना जाहैबाय बिरदाव ओमफ्राय दा आङो सिङाव हाबलांनि माबायदि डेक'रेसन खालामदों नै ओरैबायदि मोजाङानो बानायदों नायनानै लादो ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे बेनार दङ जिथुनाखि केटारिं ग्रुप बेखौहाय जायफोरा ओंखाम ओंख्रि खुरनाय बेबायदिनो हाबाफारि मावफैदों दा बिसोरनि ग्रुप आरो आङो दाख्लैबो होखांखाबाय बेखौहाय ओमफ्राय आङो सिङाव थांनि ओमफ्राय नै जोंना जिथुनाखि हिन्जाव गोदाननि बिबाजै निस असे आरोना ओमफ्राय मारै दं मोजाङानो ओमफ्राय दे गिबियावनो हिंसा लाग्रोबाय ओमफ्राय जिथुनाखि दायो हिन्जाव गोदानखौ हाबा न'आवनो होबाय हा ओमफ्राय दायो मा गामियाव हरनाय जागोन अबेयाव माबायावहाय न'आवनो हाबा खालामनानै हरबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय नाम्बार 1 नलबारियावहाय आच्छा लांगोन आरो हौवानि गामियावहाय ओमफ्राय होजोंहाय जानाय लोंनाय रिसेपसन दङयो आच्छा न'निफ्राय दोनलांगोन बास गंसे आरो दिन पार्सनेल गारिफोर दङ आरो ओमफ्राय न'आवहाय हाबा होना हरनाय जाहैबाय ना ओमफ्राय जोंनाथ' नै मा होननांगौ जाखो आङो बिहामजो जायो फारसेजों लिंला ओमफ्राय फारसेजों लिंबा बेवाइ जायो मा होननांगौ जाखो ओमफ्राय चेनेल दं आरोना इउटुब चेनेल दङ ओमफ्राय नोङो खोन्थाना हरदो दे आंनि चेनेला माबा सनिया नार्जारि ओमफ्राय आंबो माने गोदानसो खुलिदों आरो माने जायनाखि बेवाइ होननायसै आङो बेवाइनि ब्लगावहाय नायगिरि नोंथांमोनखौबो बयखौबो खावलायबाय आंनि चेनेलखौबो मा होनो सापर्ट खालामनो थाखाय आरो दा निश्चय खोनाखाबाय सनिया नार्जारि सापर्ट खालामनो हागोन जेसेबांनाखि आंनि फल'वार्सफोर प्लिज अननानैहाय नै बेवाइ फारसेजों बिहामजो मोननैखौबो गाबज्रिनोसै आङो सापर्ट खालामहैनो हागोन ओमफ्राय नोंबो थांगोन हिन्जाव गोदान दोनलांनायाव थांनायसै आच्छा जोंनि माबाखौबो नायनानै फैदो नायनानै माबायदि दे बिदिब्ला गोजोननाय थाबाय थेंक इउ ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे सेलफि पइन्ट बानायनानै होदों जिथुनाखि जायफोरा फट' लानो गोसोब्ला माने बेयाव लानो हागोन आरो दा बेबायदि ओमफ्राय बेजों लोगोसे आङो सिङावहाय हाबलांबावनोसै दा नै बेयावहाय जायफोरा आलासि महरै फैगोन बिसोरखौ बेयाव दसे फज'नानै दोनथ'नाय जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैनो सिङावहाय थांबाय हिन्जाव गोदान जायफ्रा हिन्जाव गोदाननो बेबायदिनो बोर सारस्रिनानै होलांनो गोसो नै बेयावनो बोर सारस्रिनानै होलांगोन जिरायनानै ओमफ्राय दायो केक हागासिनो दङ नै आं खाथियाव थांनानै देखायनोसै जिथुनाखि हौवा गोदान बा हिन्जाव गोदान माने न'आवहाय सोहैसिगोन आरो ओमफ्राय जोंना नै ओरैबायदि मावथि ओमफ्राय आदा हाबायाव मा आइटेम खालामनाय जादों बेदरफ्रा ना दङ अमा बेदर दं दाउ लकेल दं फान्थाव फ्राय दं ओमफ्राय उदालगुरिनि गया हौवा गोदान लागोन एसे फिदों आंखौहाय उदालगुरिनि गय जानाया
थारमाने गया उदालगुरिनिफ्राय ने जिरायनांलायखाबाय आच्छा थारमाने हौवा गोदाना उदालगुरि जाहैबाय उदालगुरिनिफ्राय लाबोनांबाय गयखौ दा बिदि आरोखि ओमफ्राय जोंनाथ' बर'फोरना खायद'आ बेनो ओमफ्राय दा नायदो नै आं एसे देखायलाबायनि ओमफ्राय ओरैहाय जायफ्रा केटारिं ग्रुप दा बिसोरनो मावख्रुबगासिनो दङ नै बियो जाहैबाय डाइनिं हल जायफ्रा ओंखाम जाफैगोन नैबेयावनो जानो मोनगोन आरोना गोबां बिनानावमोनानो दङ मावदों दा बिदि आरोखि नै ओमफ्राय नैयावहाय फुरा रेडि जाजोबखाबाय जेब्लानो ओंखाम जानो जिरायगोन अब्लानो फुरा मावगोन बिसोरो आब'मोना ने रेडिखासै दा आब' ने जाग्रा फारसे गैथ'आबाबो दा जेब्ला टाइम जागोन अब्ला बुहुत मानसि जागोन आरोना बे बेदरफ्रा रेडि जाजोबखाबाय दा मावनोल' नांसै दा फुरा एक्सपार्ट आरोना बिसोर मावनायावहाय नै रेडिल' ओरैबायदि स्पिड मावखायो मावनायावहाय बाख्नायनांखागोन आरोना बेनारखौथ' दहाय एसे खेबबावखाबाय आं प्रयजन जायोब्लानो कन्टेक्ट लाहरनो हागोन आरो ओमफ्राय नैबे बोराबदों मानोथो बोराबदों बोराबनो रोङाहाय आं आच्छा लेट ओंखारनायनि नोंसोरजों रायजादों थारमाने लेट अ टाइमजों खोथा दं जाहैबाय दा बिदि आरोखि अ जाखानो बोराबदों जाहैबाय बेयो दे ओमफ्राय दा बिदि रेडिखासै आरो नै ओमफ्राय ओरैहाय डाइनिं हल जाहैबाय जायफोरा ओंखाम जानो बेयावहाय जाहैगोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे ओंखामा जाथ'वाखैब्ला एबा रेडि गैथ'वाब्ला नै बेयावहाय जिरायनानैहाय नेनानै जानांगौ जाहैबाय नै दा बेबायदि आरोखि नै बिराद मोजां सुबिदा बानायनानै दोनदों ओंखाम जानोहाय बेयावहाय माने जिरायनानैहाय नेथ'नो हागोन आरोखि नै ओमफ्राय नै बेयो डाइनिं हल जाहैबाय राननो थोआखै नामा ओमफ्राय नैबे फुंबिलि केटारिं ग्रुप मानो बेंटलनिफ्राय ओंखाम खुरनाय ओंख्रि खुरनाय गासैखौबो हाबाफारिखौ मावफुंदों आरो दायो नायनानै लादो नै हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान आरो नै ओमफ्राय नै ओरैहाय साइड हौवा गोदान जाहैबाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दायो जिरायबाय नै ओमफ्राय जायफ्रा बेबायदिनो हिन्जाव गोदान बा हौवा गोदानखौहाय बोर सारस्रिलांनो गोसो बेयाव फैनानै सारस्रिलांनो हासिगोन दा बेबायदि आरोखि ना नै बेबायदि ओमफ्राय ब्रादार फिलिंस माबायदि मोनदों बरिया आच्छा दे थेंक इउ